खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय उलुसापरि गामिनि रुंसारि बिपिन बसुमतारिनि गोसोखां खाम्फाखौ बर' कसारि अनसाय गाव हायुंआरि खुंथायनि CEM मिहिनेश्वर बसुमतारिया बेखेवो। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय उलुसापरि गामिनि रुंसारि बिपिन बसुमतारिनि गोसोखां खाम्फाखौ बर' कसारि अनसाय गाव हायुंआरि खुंथायनि CEM मिहिनेश्वर बसुमतारिया बेखेवो। लोगोसेनो मिहिनेश्वर बसुमतारिनि फोसावनायाव निर्मल ब्रह्मनि सुजुनाय रुंसारि बिपिन बसुमतारिनि गोसोखांथि मुंनि बिजाबखौ सिमेन्ट सापरि UN एकाडेमिनि गोरायुं बिमल मोसाहारिया बेखेवनानै होयो। ओरैनोथ' दुखुनि बाथ्रा दिनैहाय उलुसापरि गामियाव जोनोम मोननाय बे फंबाइया जोंनि थाखाय बेखौनो बुंनांगोन जोङो दिनैथ' बेनिनो श्राद्ध बे श्राद्धआव फैनानै बेनि जे मोनसे न'खराव बानायनाय खाम्फा बेखौ बेखेवनाय आंखौ खाबु होनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आं। ओरैनो गोजोननायनिथ' जेबो बहाय बाथ्रा थानो हाया सासे सुबुं बिदाय जालांनायनि श्राद्ध बाथ्रा बेल' जोङो सानजारि नोगोरावहाय सासे मोजां गारांनि मेथाइ खनगिरि जों सानदोंमोन माने फंबाइनि देहाया मोजां जाफिनबाय गोबाव सम बेयो डायबेटिस बेरामजों नाख्रेबजाखादोंमोन आरो गेजेराव एसे मोजां जाबायमोनबाबो उनाव आरो हरखाबै देहाया गाज्रि जाफिननायाव बे बिदाय जालांबाय। दा बेखौनो जों गोसोखांनांगोन जे जोंनि बर'फोरनि जे हाबाफारि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सेर सेर माने हाबा मावबोदों बावहाय लोगो मोनबोफानाय जादों आरो सासे मेथाइ खनगिरि हिसाबै बे माखासे गोबां मेथाइफोर मिथिं माथौफ्राव बा जोंनि जथुम्माफ्राव रोजाबबोनाय जोंहा गोसोआव दङ। बाथ्राया बेल' जे जोङो गोरिब न'खराव जोनोम जानाय हिसाबै सोलोंथाइ लानायफ्राबो बा न'खर संसार जानायनिफ्राय बुंनो थाङोबा दिनैहाय न'खर संसार जाबाय गथ' गथाय दङ बिसि फिसा थाबाय बिसोरखौ गालांनाय जाहैबाय। दा आद्रा थानाय जि मोनसे बिनि जों सानो आरोखि बेहाबो गोसो थालांनो माबा मोनसे जोंहाबो गोसो थादों बिनि गोदै गारांजों आरोबाव बर' हारिनि गेजेराव माखासे मेथाइफोर जोङो खोनासंहोनो मिजिं दंमोन स्पेसियेलि आंहा दंमोन। नाथाय देहायानो मोजां जायाखिसैबा आरो बिदायासो जालांबाय बा बाथ्रा हाबाव गनायनानै लानांगौ जाहैबाय। दा अब्लाबो नायनि जोङो बे फैगासिनो थानाय समाव बेनि बिसम्बियाव माबा मोनसे खालामनो हायो हाया बेथ' उननि बाथ्रा जाहैसै जोंनि जारिमिन अडिअ प्रजेक्टनि गेजेरावहाय जोंहा रायलायखानाय गैया जों रायलायलायगोन रायलायनायनि गेजेरजों मा खालामनो हायो बेखौ जों साननांगोन। बाथ्रा बेल' जे गोसोखांनांगोन थांनाय समनि बाथ्राफोर जेनेबा जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फानि सोमावसारनायनि दैदेननाय सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय 1987 मायथाइनि मार्चनिफ्राय जि सोमावसारनाय जादों बेवहाय बेबो बाहागो लाबोदों। आरो उलुसापरि गामिनिफ्राय हारिमुआव बुंनो थाङोबा निर्मल ब्रह्मबो दङ दिनैहाय आरो जोंहा आंनिनो लोगो दङमोन सासे रंजालु ब्रह्म बिथाङाबो खोब मोजां माबायोमोन नायजाबबो लिरोमोन आरो गावनो भावबो खालामोमोन बिथाङाबो गोमालांबाय। दाबो दङ उलुसापरि गामियाव हारिमुनि जि मोनसे माबा बियो जोबनानै थांनाय नङा आरो आं सानो बिपिन बसुमतारि फंबाइनि जिउमाया बा आद्रा गावनि गोसो थालांनाय बेखौ जोङो गुबुन फैगासिनो थानाय इयुन जोलैफोरनि दारैहाय आरो रिंहोफिननो हाथों बे मिजिं थाबाय। ओरैनो बड'फानि आलादा रायजो नागिरनाय बे सोमावसारनायनि सेर सेर दोंसे मेथाइ निर्मल ब्रह्मआनो सुजुदोंमोन बेनि गोदै गाराङावहाय रिंदोंमोन बियो बे मेथाइयानोमोन गावफोर लुखोमफोर दाहा थाबाय जारिमिनाव दावहाथिलि होननानै मुंल' थाबाय बे मेथाइआ खोब बयनिबो गोरबोआव नांनाय मेथाइमोन आरोखि नाथाय बेखौ फोसावनो हानाय जायाखिसै रेकर्डिंआव फैयाखिसै। दा आंनि सुजुनाय दोंनै मेथाइ बेखौ रेकर्डिं खालामनो मोनबाय बे जुगामि जानानै थासै जांख्रिथायनि लामायाव बे दोंसे आरो निजोम हरनि सिमाङाव बे दोंनै मेथाइखौ बेनि गाराङावहाय रोजाबहोनो हानाय जाहैबाय। मिजिं दङमोन गोबां रोजाब होबावनो बे आद्रा थाबाय बे मिजिङा। दा आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे फैगासिनो थानाय समफ्राव
जोङो मोनसे इन्सपिरेसन हिसाबै बिपिन माबाखौबो जे हारिमुनि थाखाय बेयो बिहोमा होलांदों बेखौ जों बावनायनि बाथ्रा गैया। हारिमु आफादनि जानानै बा हारिमु जोंनि अडिअ प्रडाक्सन जारिमिन अडिअ प्रडाक्सनाव जोङो बेनि माबाखौ लानानैहाय माबा मोनसे गोजोर बिसम्बिनि नेरसोन हिसाबै जोङो लाखिनो हायो नामा बेखौ जों नाजानांगोन। दिनैनि समाव आं बारा बुंनो लुबैया, जोङो नायनि मा मावनो हायो नाजानाया थागोन। ओरैनो खोब दुखुथिया न'खरनिफ्राय बियो उलुसाबारि गामिनिफ्राय जों बाहागो लाफाहैदोंमोन सोमावसारनाय समावबो। फरायनाय समावथ' लोगो मोनदों जों। फरायनायाव माने न'खरनि हालोदनि थाखाय जानो हागौ, न'खरनि हालोदा मोजां नङामोन। फरायनायफ्राबो लुबैनाय बायदि बा जों साननाय बायदि गोजौ थाखोसिम थांनांगौआवहाय सौहैनो हानाय जायाखै, बे सैथो बाथ्रा। दा दिनैनि समावहाय जोङो बयबो रायजो राजायाथ' दुखु मोनगोन बिनि बिदाय जानायावहाय। आरो मानोना रायजो जाफुनाय समसोमोन नालाय, बैसोफ्राबो आरो आंनिनो उन्दैसिन जेरावहाय बे रायजो जाफुनाय समफ्राव बिदाय जायोबा गोसोआव दुखु थानाया एसे बारा जानो नागिरो। माने जोनोम जागोदान गथ'नि बिदाय जानायाव एसेबां दाहा थाया आंनि मोन्दांथियाव दे। आरो बोरायथारनानै बुरिथारनाय संसार जाखाजोबथारनाय मानसिफोरनि बिदायावबो एसेबां हयथ' दुखु थाया जानो हागौ। जेब्ला रायजो जाफुनाय सम, बे समाव बिदाय जायोब्ला बे रासिन दाहा बा जोङो दुखु मोननांनाय बे जायो आरोखि। दा राहाबोथ' गैया, थैनाय थांनाय बेथ' इसोरनि गेलेहोनाय, बेखौ जों गनायनांगौ जायो। दा दिनैनि समावहाय बिपिनखौबो गैला, बे सैथो बाथ्रा। जों हास्थायबाबो बेखौ मोनफिननाय नंला। बे बिदाय जाबाय जालांबाय, जोंनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय जालांबाय। दा बिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैयो, बिनि थाखायल' जोङो इसोरनि सेराव जोङो बेखौ आर'ज गाबनो हायो। बा बिपिन बायदि सासे गारांगिरि बा माने गोदै गारांनि बा मेथाइ खनगिरि मोननांगौआथ' बिपिना जेरै बेबायदि मानसि मोनथारनांगौआथ' जोंनि थाखाय बे जाथावानो नङा। थ' बे जोंहा मिजिं थागोन दा बेबायदि बिनिफ्राय साबसिन उलुसाबारि गामिखौ जों जाफैथों। बे इयुनाव जों मोननो हाथों बिपिन बायदि गोदै गारांनि सुबुं। बेखौ बर'नि समाजाव उलुसाबारि गामिनिफ्राय नङाबा बर'नि समाजाव बा बर' सुबुंनि गेजेराव बेबायदि गोदै गारांनि सुबुं मोननो हादों बा देंखोगिरि मोननो हाथों, बेखौ मिजिंथिनाय जाबाय।